जोंनि गेदेद बासायगिरि फोरबु जिसुनि मुङाव बयनोबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ हरनाय जाबाय। दिनैनि बाइबेलनि सिरियाव लानाय जादों 2नि पिटर बालाबसे 10 सिरि। बिनिखायनो अ बिदा फंबायफोर, नोंसोरनि लिंहरजानाय आरो सायख'जानायखौ गोगोम खालामनो थाखाय गोसो होसिनदो, मानोना नोंसोरो बेफोरखौ खालामब्ला नोंसोरो जेब्लायबो सौदुरनाय नङा। ख्रिस्ट' फोथायनायनि जिबना मोनसे गोनांथार बिसय। सायख'जानाय पिटरा बुंदों, जोंनि ख्रिस्ट' फोथायनायनि जिबनखौ जों जेब्लायबो जोथोनै लाखिनो नाजानांगोन। जोंनि ख्रिस्ट' फोथायनायनि जिबनाव थानो गोनां माखासे गुनफोरनि लिस्ट सायख'जानाय पिटरा होदों। बे लिस्टनिफ्राय जों बेखौनो मिथिनो हायोदि ख्रिस्ट' फोथायनायनि जिबना जेब्लायबो देरलांबाय थानाय मोनसे जाथाय। बिनिखायनो बियो बुंदों, जोंनि फोरबो आरो बासायगिरि जिसुनि अन्नाय आरो गियानाव देरलांबाय था। जेब्ला जों सोलेरारि जिबनाव एबा आत्मिक जिबनाव देरलांबाय थागोन, जों फोथायनायाव आब्रुक एबा गोग्गोम जागोन। आब्रुकआव मिथिनाय एबा गियान, मिथिनायाव गावखौ हमथानाय, गावखौ हमथानायाव गसंथानाय, गसंथानायाव इसोरखौ खुलुमनाय, इसोरखौ खुलुमनायाव बिदा फंबायखौ अन्नाय आरो बिदा फंबाय जाज्लायनानै अनज्लायग्रा जागोन। अब्ला जोंनि फोरबु जिसुखौ मिथिनायाव आलां फालां आरो फिथाइ थायाजासे थानाय नङा। बेफोर गुनफ्रा जोंनियाव थायाब्ला जों अन्ध बायदि, मेगन नुयै बायदि, जोंनि फापनि माहानि खुरांखौ बावगारनाय बायदि जायो। जोंनि गोबां ख्रिस्ट' फोथायारिनि जिबनाव फिथाइ थायालासेनो थानायनि मोनसे जाहोना बेनो, बिथांमोनहा बासायजानायखौ मोनबायना मोनाखै बेखौ मिथिया, एबा बासायजानायखौ मोनदोंना मोनाखै बिनि सिउरिटि गैया। ख्रिस्ट' फोथायारिफ्रा बासायजानायखौ मोनथारबाय होननानै मिथिनाया बाइबेलनि बाथ्रानि सायाव, इसोरनि रदाय खानायनि सायावनो। बियो ओरैबायदि मोनसे बाथ्रा जेखौ जों नङा होननानै बुंनो हाया, मानोना फोरबु जिसु ख्रिस्ट'आ जोंनि लागै क्रुसाव थैनाय आरो थांखांफिननायनि सायाव फोथायनायजों जों बासायजानायखौ मोननो हायो। नाथाय जों जोंनि ख्रिस्ट' फोथायनाय जिबनखौ मोजां जोथोन लानायजों खुङाखैब्ला बियो जोंनि ख्रिस्ट' फोथायनायनि जिबनाव गोहोम खोख्लैगोन आरो जों साननो गोनां जागोन जे जों नंगुबैयाव बासायजानायखौ मोनदों ना मोनाखै। फोरबु जिसु ख्रिस्ट'आ जोंनि बासायजानायनि थाखाय गासै मावनांगौखौ मावजोब्बायब्लाबो जोंनि बासायजानायखौ ओंथि गोनां खालामनो थाखाय जोंनि मावनो गोनां हाबाफोरखौ जों मावबाय थानांगोन। सासे हाबा जानाय मानसिया हाबा जानायनि गोबाव बोसोरनि उनाव बिसिनायाव उन्दुनानै गाव हाबा जादोंना जायाखै बेखौ माब्लाबाबो साननो गोनां जाया एबा सिन्था खालामा। नाथाय गावनि हाबा जानायखौ ओंथि गोनां खालामनोब्ला बियो जोथोन खालामनो नांगोन। बिसि फिसाय सानैबो गावसोरनि हाबा जानायनि जिबनखौ मोजां एबा ओंथि गोनां खालामनो थाखाय एसे जोथोन लानो नांगोन। जोंनि ख्रिस्ट' फोथायनायनि जिबनाबो बेबायदिनो। जेब्ला जों ख्रिस्ट' फोथायनायनि मावनो गोनां हाबाफोरखौ मावबाय थागोन, अब्ला जोंनि बासायजानायनि सायाव एसेबो सन्देह थानायनि लामा थानाय नङा आरो इसोरजों जोंनि सोमोन्दोआबो मोजां समायना जागोन। आरो बेबायदिनो सासे गावनि फोथायनायखौ जोथोन लानानै सोलिग्रा मानसिया सौदुरनाय नङा एबा गोरलैयै फावआव गोग्लैनाय नङा। आर'ज खालामनि। अ जोंनि सोरगोआव थानाय आफा इसोर, दिनैनि बे बाइबेल सिरिनि थाखाय नोंखौ हामबाय होनदों। जोंनि खोनासंग्रा बयनोबो गाव गावनि ख्रिस्ट' फोथायनायनि जिबनखौ जोथोन लानानै सोलिनो थाखाय आरो देरलांनो थाखाय नों बोर होदो। दिनैनि सानखौ नोंनि आखायाव गथायदों। बे गुसुं आर'जखौ जिसुनि मुङाव बिनाय जाबाय, आमेन।